ইয়াক ভালকে চাচোন কেনেকুৱা লাগিছে কোনটো ফিল্মৰ নিচিনা লাগিছে কওকচোন garanga nani mohi gana nazara belai galai badi khilina nani mai gon thai nei ni be actually beku bisoro hasib banayनो ओमफ्राय आं बेजोंनो फट' लाबाय ओमफ्राय आङो दायो दङ कामाख्यागुरि रेलवे स्टेशन फर्स्ट टाइम लाइफआव गादों बे स्टेशनाव ओमफ्राय दायो दावखोलांबाय थागोन सोनाब फारसेनिफ्राय सानजा फारसेसिम see you guys finally कामाख्यागुरि स्टेशन ओमफ्राय आंना ट्रेना फैबाय वाव pilot jangan naidw pritiku soitsibo ayu nuferakhi dang jano baidi nailangkabai soitsibo jalalai bon man naidw noko mulai noko man naidw epale train ni pilot aku naidw na noko naidw hinjaw nuferakhi dang na aku sih mau pagla beri helmet kan tapi saya bergerak. Hai Jarong. Thank you. Dadah, bye bye. All the best. थांबाय थायो फैना थांलाय आं सानदोंमोन ट्रेन पाइलटआ बेखौ नायदों एक्चुअली ट्रेना रज बैसिमावसो लाखियोनो नायहरबाय ट्रेनखौ लाखिनबावबाय आं बेखौसो नायदों सानदों सोर जाम्बा फाग्लाया हेलमेट गाननानै ट्रेन गाखोयो सानदों ट्रेनखौ लाखिनबावबाय ब्रेक ही मारना भूल गया ओके थांनोसै बाय बाय थांना मा खालामगिदों नुवाखै नों मेद' बांगाल रायलायनानै बाथा फुंबाय नोंबाव लानानै बाङालिनि रायलायखोमानायखौबो होना होबावबाय उनाव बेयाव आंखौ लागौमोन ना प्रडिउसारा सिखा अंखाया जायनो नांगौ बिहरदो ओमफ्राय ओरै नायनो हागोन सेम मा फिल्मनि एक्टर साउथ इन्डियाननि माबाया मामाया जाबायबो देलाय जेरावनो जिरायो बेयाव मोनसे जायो बिदि जायो ओमफ्राय जाहोलांबावा बियो बेनो होजोबनांगौ बेनो होजोबनांगौ जाबाय मम' प्लेट मोनथाम सिखा खंखाय 2000 सेल खालामबाय 600 करि केलकुलेटारसो बरनगासिनो दङ बेखौ मा खालामनो सानदों बे आंकल ইয়াক ভালকে চাচোন কেনেকুৱা লাগিছে কোনটো ফিল্মৰ নিচিনা লাগিছে কওকচোন ভালকে চা ইয়াক ভালকে চা ইয়াক মোক চাব দিছে ভালকে চা আহিছে অলৰেডি আহিছে মানে মই আঙ্গুঠি চাই আছে মোৰ কাৰণে দেই ছোৱালীৰ কাৰণে নহয় কওকচোন মোৰ কাৰণে লাগে কোনটো চিনেমাত আছিল এইটো জেন্সৰ কাৰণে যেটো লাগে এটো বানাব লাগিব সোনা আছে নাই ববই হিনজাউনো নাই খাবাই হিনজাউ নङा 4 গ্রাম মাছি 26000 যাব মোটামুটি এটো ছোৱালীৰ না ছোৱালীৰ না এটা ছোৱালী আচ্ছা নুদুন দা হিনজাউ নাই মোৰ কাৰণে নহয় দাদা কওকচোন কোনটো চিনেমাৰ নিচিনা লাগিছে কওকচোন ইয়া কেনেকা দেখিলে নাই এটা দেখি নাপাই কি কৈ আছে কিবা কি মোক না बाहुबली को किसने मारा था कटप्पा राइट कटप्पा निसा देखि पाइ মই আইনা আজি চাইছে দেই 2 মাহ মান হল কি জান আজি চাইছো মই চেক কৰি সুইছিবি গেম সুমো সাবাগৰি गेम सुइছে दा মই दालाय उदै हमफ्लांदों ना रिल्स मारनायाव जा लास्ट बाय खारापानिसो साइ नहाय
Darita. Dari suliso. Hadapan dialog tu kena kau. ये था ऐसे सांसुली ये घर का जो नखुन हाले मैंने मारा था देख लिया तुमने मैंने मारा था बिजु लागाय मैंने 5 gram 620 हिन्जाव नियो आं लाखसाबाय सोरमा बेखौ खिथानो हायाब्रा माबा मोनसे Oit. बिटरिया से खथा सिलाय लाग्रासो नामा नङा नालाव सिलाग्रा सिगैया बेनो नङा 6 gram दा बेसेबां रानिं सलिदोंमोनलाय 40 मोन नामा 40 नुदों 40,000 बे राइडारफ्राबो डेन्जार जाबाय दे आजिखालि बुकसो दङ ओइ गासिबो दंजोबो औ दं फुल नुदों मोनगोन ना मोनाखै जावरसिन नामा हा मोनदों मोनाखै नुदों सोर सिख्लाया अर्डार हरदों गावसो मिथिगौ ओइ नै लाबाय सना लाबाय लाबायलै नांगौ लाबाय नैबो दं माबाजों लकेसन तो क्या सिलेक्ट क'क्राझार नहय आकाशपानि साइडआव आकाशपानि साइडआव थांसै नै लकेसन क'क्राझार आकाशपानि मेन लोकेशन क'क्राझार जुदि अनेक दूर থেকে আসে बियो बाटारमारि खाथियाव गल्डनि प्राइसआ दा एसे इनक्रिज जागासिनो दं फेस्टिभेलफोर जासिगोन नालाय जों थांसिगोन न' बेसेबांथो वीडियो करो क्या रय जुवेलार्सनिफ्राय नैबे गिफ्ट जाहैबाय किनि थाखाय साबिनि थाखाय क'क्राझाराव बेसेबांथो सिरियास मुडआव थाबाय थाबावनो बेखायनो माने राजार मेहेर आरो देरहासार एसे फान खालामबाय आरो आदा सासे दङ नैबे भिडिअ आरोना बे टाइपआवहाय ओमफ्राय जोंनो गिफ्ट हरबावबाय सना लानानै नालाय माने आं डाउट दं खिन्थु नों सनाखौ सोरनो लामारदों जानो गोनां आफानि बिहामजो आफानिसो बियो आफानि बिहामजोबो जाया दालाय नोंनि हिनजावा नोंनि आफानि बिहामजो जाया नामा बुंनाया स्टाइला बेलेगसो लांबावो एसे गोलावजोंब्रा आंनि हिनजाव होनबा एसे उसुबिदा जायोना क'क्राझारनि खादा सायख'थ'वाखै दायनो सायख'नायाव फोनगोन बेनो হোম ডেলিভারি আর একটা সারপ্রাইজ গিফট যাব ওইটাও করো ভিডিও আচ্ছা বস্তুটা বাই করে দেখাই যে কি হোম ডেলিভারি মানে আছে প্লাস আমার बिसिनि जुवेलारि स'आव फैदों जोङो आच्छा नै बिदि होम डेलिभारि खालामबावनाय गोसोआव खिन्थु सारप्राइज बे नङाबो जानो हागौ बेलेगबो थांनो हागौ न'आवबो पारे माने सारप्राइज डिजायर কি এই কিবা পাব পাৰে এইটো হট কোয়েস हट क्वेस হট পট গৰম গৰম থাকে हट केस কিবা কিবি ইউজ কৰিব পাৰিব ঘৰত ভাত পাব কিবা কিবা এইবিলাক बाहुबली को किसने मारा था कटप्पा কটপ্পানে মারা ভালে হৈছে কিন্তু ভাল লাগিছে আপোনাৰ দোকান আহি কিনে আৰু নেক্সট মোৰ আঙ্গুঠিটো বনাম आस्थामबो बानायखाबावनोसै अबेनिफ्राय लाबोगौमोनलाय एबारना एबार नेपाल नेपालनिफ्रायसो गथाखौनो लाबोखागोन गथाखौनो केजि हिसाब लाबो महेशल' लोगोआ हरनो होनो नालाय आंनि साबसक्राइबार्स आंनि फेन ओमफ्राय हिन्जाव ना हौवा सेंग्रा आच्छा 20 इयार्स जाबाय बिनि फेमिलियावहाय गावनो दोननाय दंनो एसे गिदिर आं दाखौ फट' हरदोंमोन ओमफ्राय आंनो आदा हरगोन आदा हरगोन दा आङो आदाखौ आं जायगा आसाम बानायनोसै मोनसेखौ बाइक चाबियाव होनोसै बाइक साबियावसो मानसिफ्रा गाननो लुबैयो मोना नों बाइक साबियावसो माने दा आंनि गोसोथोनायानो बाइकआ सिखा नालाय आंनि गोसोनिफ्राय बांसिन आं मोजां मोनो ओंखायनो दा बेनोबो गानहोनांगोन ना ओंखायनो दा बेनो खेरा नाखि गानहोनोसै नाखि অ্যাডজাস্ট করলে হবো আর पुरा खाथाबबालै नोंना नोंहा कमेन्ट होलाय ओमफ्राय बेखौबो जोंनो गिफ्ट होबावबाय बेबायदि आरो थेंक इउ भेरि माच दादा धन्यबाद फैफानायनि थाखाय आंबो मोनबावबाय नै गिफ्टखौ बिराद मोजां जोंखौ थेंक्स होनदो थेंक इउ